नै बिफा जानो हांमा थानाय आदा हायथा बुरलां मबाइल नायै नायै जों थांहोनोसै नामा नोंलाय मोसौ दोस्लायनायखौ बावबाय इस नोंहालाय बिमा जानो हांमा थायाखै जानानै गयखौनो खावखायाखै नोङो नों गय खावनानै जाब्रबासो आं थांगोन दा मोसौलाय दोनख्लायना फैबानो जायो गांसो गोनाङाव दोनखानायसो आंहा दोनानै मिथिबाय जाम्बि जाम्बि आदा फाग्लाया नै दा मोसौ दोस्लायखांबा दिंखिया खानानै लाबोफादे ओंख्रि गैया जागोनलै आं थानायाव मासिनदा नै थांबाय नै खानानै लाबोबाय दे माबा जानानै थांदो आङो गावहानो थाबखौनो खावना होआ आङो नोंनि गय खावनाय मोनलियाबा हाया बेखौनो गाबोनफ्रालाय जाबाय मोसौ दोस्लायनाय माने मोसौखौनो सिनाय नांगौ नोंनि महर नुलायलाङो आंहा दे थांदो दे साइसनिफ्राय साइसनि दोनलांबाय आं थादो दे दे फनाबो डिस्टार्बहाय सोरबा हरलायखो खावना जास्लाबनो मोना ए नै आंनिना फना रिंलायबाय बे सोरबा जाखासिगोनलाय बे ए माथो आदा फाब्रिसलाय हेलौ हेलौ न'आव दं नामा औ न'आवनो दं हायना जा बे दाखालि आग्रा थानायखौ माबाफिनसै नामा जुदि न'आव रावबो गैयाब्ला गैया रावबो गैया स्रिथार निजोमनो बोरायाबो मोसौ दोस्लायनो थांदों गोबाव जाबोगोनदां दिंखिया आजनायसो खानानै लाबोफानो नागिरदों अ दे होमबा थांगासिनो दङ जालायबाय बे फाग्ला फाग्लाया ओंखारथारलायबाय नोंदां जानायबो जायो फन मेगनाथ' थांलाय फैलाय हाथारलासो आङो गारियाथ' गारगासिनो दंहाय नोङो माथो फैफिननायखौनो नुवा आंलाय रलै जाम्बिलाय र' जों मोनसे प्रजेक्ट थाबायदों बे प्रजेक्ट जाबानो नोंनो स' होफैथारगोन आङो सर्ट मुभिफोर नङालाय बे लाजिनोबो रोंला सिख्ला देलें लानानै फिल्म बानायग्रा र' माब्लाबाल' माबा मोनसे उथुना खोनाथारदों दे नोंखौ मोनगोनसो आङो नंमारगौलै कालसारनि मानसिया कालसारनि स्पर्ट्सनि मानसिया स्पर्ट्सनि हिन्जाव लामारनांगौ होननाया दासो बुजिथारबाय आङो कालसार हारिमुखौ बुजि रोङै मानसिया बेबादिनो जानला मोनला माबा मोनसे सानमारो सन्देह लामारो सानाबा माथो नोंसोर बायदिखौलाय बिदि नङालै बिमा मा सिफाव खरानलाय मोजां समायना सिख्लाफोरखौ लायाब्ला माबोरै बिउस फैनो दे नायग्राफोरखौथ' एसे गोजोन होनांगोन ना दे जाबाय दे नोंबो सर्ट मुभियाव नांथाबनानै बिसि फिसाखौ बावगारोब्ला नै नोंबैयाबो आर'नाइ थियाटार बारलांफा थियाटाराव थांसै बिदिबाथ' जोबोद मोजां जाबायना बिमा सानै रां खामायनो र' थाथ' दा फैफिनगोन आरो मा सिखं मानसिफोरा बे फारियालाय गावबो ज' थाया मालायखौबो ज' जिरायनो होआ बेफोर मानसिया एथ' मोजां जागासिनो दं आरो मोसौ दोस्लायबावनांगौ मा खिनांनायनि एथ' गोजानाव खाफ्लांगोन थांनांगौआ जालायसिगोन सामथायजों माजों सेसलै हाब सामथायासो जारला जासै मानसि गोजानाव खाफ्लांखोआ खेबना लाखानांसिगौ ओइ जाम्बि जानला मोनला नङा गावखौनो दोस्लायनो फैदा र' जाम्बि आयु मानसि गोराफ्रा बांद्राय ओइ मा गाबथाना लाखैमोन बांद्राय गांसो गोनाङाव नागिरना खालै फान्दा गोरलाया फैबावनो जानबा जा गैयाबा था जोंनो मा जादों मा जायाखै मा मोनजादों मा मोनजायाखै जोंनावसो दंसै आंबो थांदो थांलै
आं हले गाइखेरजों बांद्राय लेनदेन गैयालै ओरैनोबा गेस जाखायोसो बांद्राय खारबार गैया दिंखियाबो खानो थिनदोंमोनलै फाग्लिया आयौ माथो दिंखियाथ' दंमोनलै दंनायाथ' हाग्राजोब मारै खानांगौ जागौ दा लुवाफ्रासो महायाव बानांगौ महायाव बाथोंल'सै गाव लांफैथोंसै नामाथाय नांलालै गाव लांफैथोंसैलै Hayna? Oh, Hayna. सफैबाय आदा नै ओरै जिरायफै Ya, सासे लोगो लाफानांगौ रावबो मोनबोआखिसै गासिबो बेस्थ'जोब माबाफोरसो उसुबिदा जागोन नामाथाय जेबो नङा दे जेबो उसुबिदा गैया बेयावथ' मोजां दे होनबा लादिनि फैदो मोसौ लानोसै मा जाखोरा बुंदु दिनै माथो आंना नायग्राफ्रा सासेबो सौफैया थैबोजोबखो होमबा आंबो बेखौनो आसुर मोनबायलै लेंहरखादोंमोन आङो मा फाग्ला अफाय गोमारलाजोबखो गाबोन खालि बिदि जाखायोमोन माथो नै आंना सौफैगौमोन लांबाय मा खालामनो बुन्दु टाइम पास सिम कार्डखौनो होनोसै दे माथो उफाय लावनि दे मानो उफाय बेखौ खालामाबालाय औ दे रानदो दे रानदो बुन्दु जागोन माथो गरम जादोंलाय नै गोरा दिगदार बोखांनाय जानायाव मेसेज फैलायबाय मा मेसेज फैलायबाय थायोब्रा नायगिरना लाखादो नोंना खिन्थु आंजों हानाय नङालै बुन्दु इसोर आगै सनाथिनि समाय अनजालि अनफावरि अनामिका डेन्जार फैबाय थाखानि गेलेनाय मोनबा गस्ला लंपेन्ट खुला होनाजोबनाय बे थांनो आंनि खोमालाय गोरलै संखालाखो आंलाय नाय नुबाय मिनिदोंसै मा नुदों 2 4 6 इसिबां मोनथाम गामथारखौ नुवाखै नोङो हा नायनो अनजालि जरासि नङा अनफावरि अनामिका आसारावल' स्टेन हाजोबायलै नोङो र' नै सेकेन्डआव आं दङ दे दानफिन दे नै सोरनि बेग थाफैलायलै दहाय एसे सन्देह लाना जामारबाय एसे खेल लाहैना मोजां मोननायानो सानफ्रोमबो लोगो हमलायनोल' लुगैग्रा जाबायलै हायना मा खालामबावनांगौ आंबोथ' बिब्दिनो जाबायना आदा नंगौना नों थगायब्लालाय आदा ओरैबा हौवाफ्रा गोसो गोरबो मोनखांबाथाय थगायोहाय आं बिराद थगायजानो गियोहाय आदा जाव मा राव जोखोलै बेथ' हाब आं बिदि नंथारालै हायना आं मारैबायदि नंथारा आं थगायथाराखै आं नोंखौ जुलि लाखानो गोसोखादों जुलि लाजोब जेबो सिन्था खालामना थैदो जुलिनि खोथासो रायलायबावबाय आयौ र' आसलफोरनो मेसेज हरगोन आं थगायनो मोनथारनाय नङाहाय आदा आं हयले बे हौवाजों रायजो जाखाथारला थगायालै सना थगायथारा हौवालै नोंसोरो बिगुथिखौ बिसिजोबगोन र' नोंसोरखौ गैथ्ला बावनो हाला आयौ र' लामायाव नायस'सां मानसिफ्रा दाउ सफैया माथो दिनैसो मिथिथारबायला आंनाबो हिनजावा बिदि लाइनावसो दंबावो खर' मुभि गायै गायै लसो थांमारसिगोन नामा र' गिटारल' सोंसैलै बिसोरबो गोगोम दामखागोन
इसोर एबार गोरा फैथारलै मैदांजों फिसिनायबा खोलाहा गय जरा फाथो जरा होना फुदुंलांगौ सानदुंलायनानै नाय जायनाव जाखाया बाहाय फंबाय सेमना जायनाव जाखाया नायगोन दा कहेर फानि कहेर नाय होननायखौ आंबो देखेथारगोन एबार नंगौ नाय नैलाय बुन्दु फंबाय सेमना कन्टिनिउ मेसेज फैबाय थाबाय आंनाव जालायफ्रा नोंबो मानसियानो अनलाइन दोनबाय थागोन नालाय फैथागोन आयौ नै मोनब्रै जाना दं मेसेजआ आधा बाथिया बिनि सायाव मेसेजआ नै हुनुरबाय फंबाय मावसां नो मेसेजाव दिलायबाय दालाय बे फंबाय मावसां नङा होमबा माबा गावसिनावलायनो गावनि बुरिजों सोरबा हौवाजों न' सिङावनो बेदाय बिदाय रायलायगासिनो गन्थ'नाया मानसिनिसो लिंहरबावदों नै मानसि बुनो मोननाया गोबाव जाखाबाय दाख्लै सासा दाहाय बिसिना खाथि खामनि लोंनानै मानसि बुखांनानै गेलेबावनांगौ नांगौ मानि आं थिबाय आखाइ माने हांखाला बेसे नांगौ खोना गैया नै मोनसे हरबावबाय गथाया बिराद गाज्रि खिन्थु बिगुर बेसे नांगौ थौ मानि आं थिबाय आरो बुनांगौ दांनायाव बुनांगौ फनाबो नाङाब्रा बेनालाय एसे सफैबानो जाबायलै आसलफ्रा होखासिगोन जा बरिया जाबाय आइना सोरबाबो जुदि खोनाब्लाङोबा न'सो नंखागोनलै बुजालायनि फाव जाया होमबा बे जेबो नङा बेलाय रियेल नंखायाना मावनांगौ खोथा गैया बेसेगोन गोबोरजों बुजिमोनलाय खाबुरु ini salah kami dong kulit lah saya itu gimana mau ada हायना बुंदो सना आं नोंखौ मोजां मोननानै बिराद फुदुंबाय थानो लुबैयो खोनाबाय हगारहाय आं लाजियो मा मानसि एसे थुथुरु लाबो मानसिया आंबो एसे होनि खमनिसो लाबो गरमलै माजों ओंखारनाय बिजोंलाय लाबो मानसिया खननैसो सोबानानै थालिर बिदाव फुदां बेबायदि मानसि गैयियाव एरसो बुंलासो आं र' लाबो ओंखारनां हिनजाव आं बुजिनो मोनाखसै मा होनना बुखो रायलायबो होआ फाग्ला हायथाफोरला मा साननानै मा बुजिनानै बिदि मानसि लेंहरनानै बुरा होफैगोन नोंलाय आयै सेस गासिबो मानसि मानखौनो थांहोजोबसिगोन नोङो सालि मा बुजिनो मा मिथिसो लायगौ नोङो फिसाय थासेयावबो मालायखौबा जों लायमारिना फुदुंलायबावगोन आरो बुरि जाबावनोसोलायनो बेनो लाजियाखिसै नोङा साला फिसाय थासेयाव बेयो मोनसे स्क्रिप्टसोलै सुंद' सावथुननि स्क्रिप्टसो जों माने मोनसे ससिथ खालामदोंमोन नालाय दा जों बेखौनो दाबि खालामफैदों आरोखि जोंहाथ' स्टुडिअ थांनानै भइस दाबि खालामफैनो हाया नालाय दा बेनिखायनो जों न' बानायो दा नोंसोर ओरैबायदि गिदिर गोरोन्थि मावबाय मा खोनानानै मा बुजिखो जोंखौ बिदिथ' बुग्लिबाय बिराद दुखु मोनबाय आं मा सिखिरबाय माबायदि सिखिरबाय माबायदि सिखिरबाय हा आरो माथो खोनाबाय फैसालाय हा माने बाहायनो गासिबो लिरनाया थाजोबो नालाय जों बावबो बेखौ नायनानै माने डायलग हरो आरोखि दाथ' नोंसोर जोंखौ जाबायदि गाज्रि सम लानानै जिबायदि बुबाय मा जानांगौ दाथ' ससियेल मिडियायाव खोनाजोबसिगोन ससियेल मिडियायाव खोनाब्लाथ' जोंनि बे दासो जाखांफुनाय इउटुबा जोंना मा जागोन
साबस्क्राइबारा जोंखौ गाज्रिनो दांजोबसिगोन न'खौ साननानै बे सन्देह बिराद गिदिर सन्देहजोंसो जों बिराद बुंनांगौ होद आदा निमाहा होदोलै निमाहा आदा निमाहा नोंखौ सानांगौ बुंफ्लांबाय आदा नोंहाबो जानला मोनला सानना हरलेंनाया एसे भुल जाबायदांलै एसे निमाहा हरलाबायदो बाजैमोन आं दे जेबो नंला ओमफ्राय दा नै मोनसे जा खास गेलेनांगौलै दे दे बेनो बे हायथाफोरलाङानो जाजोब्बाय गासिबो जोंखौ माला माला मानसि लेंहरस्लाबखो आजां गाजां मोसौ दोस्लायहैनायानो हाब नोंथां निमाहा होदोलै आं मिथिथाराखैमोन बयसदाबि बिदि होलायनांगौ होननानै ओरैनो सिगाङाव नुयो नालाय जेबो मिथिथारा आं बिदि निमाहा होदोलै निमाहाखौथ' होलाय नोंथां नाथाय फंसे खोथा दं नङाना दायखौ मावनानै बदनाम जानायनिख्रुइ दायखौ मावालासिनो बदनाम जानाया जोबोद गिथावना दाथ' बे जोंनि सायाव जाबाय जोंथ' बदनाम जासिगोन जाबाय गाज्रि दा मोनसै सार निमाहा होलायदो दे जेनेबा माथो खालाम गारि दामलै